ইউপিপিএল আৰু আপচুৰ মানুহখিনিয়ে ক্ষমতা হেৰুৱাই পেলাই তেওঁলোকে পাগল হৈছে ক্ষমতা হেৰুৱাই পাগল হৈ পেলাই তেওঁলোকে অনৈতিক কাম কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকে এই কামটো কৰি দিলে আসলতে তেওঁলোকে যি কাম কৰিছে এইটো খুবেই নিন্দনীয় আৰু বিটিসিनि सासे ইএম আক্তার আহমেদ नामा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिसायख'थियाव जेननानै पागल जादों होनना बुंदों पागल दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा पागल जादोंनायनि बुंनो हानाय गोहो बहा मोनखो आरो बिथाङा नितिक उदिकारानो गैया दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' माहारिया सोमावसारनायनि उनावसो आरो 5,000निबो बांसिन मंख्लं जानायनि उनावसो बिसि बिटिसि बिटिआर सोरजिजादों आरो दिनै बिटिसिनि बर'फोरनि जि मंख्लंनि आरो बर'फोरनि जि कस्तनि बिनिमयाव सोरजिजानाय बिटिसिनि सासे इएमआ बर'फोरनिनो माहारियारि आफाद एबसुखौ सोंखारिनो बुंनो पागल बुंनाया थारैनो दुखुनांथावना आरो बेयावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि जानानै आङो धिक्कार होयो आरो सोंखारियो गोख्रोङै सोंखारि हरो बेबायदि गुबुन हारिनि मानसिया दिनै बहानिफ्राय इमान गोहो मोनखो दुलाराय बर' फरायसा आफादखौ थारैनो बाथ्राखौ साननाया गाहाम जोंनि ट्राइबेल माहारिनि फरायसाफोरा जे आसाम सरकारा मोनद' हारिनो जे एसटि होनो नागिरनाय बिनि हेंथायै सोमावसारनाय जादों आरो थांनाय जे 29 नभेम्बर खालि ग्रुप अफ मिनिस्टारनि जे रिकमेन्डेशन एसेम्ब्लियाव गथायनाय स्पिकार बिथांनिसिम गथायनाय बै सानखालि जोंनि क'क्राझाराव थानाय गासै माने इउनिभारसिटि फरायसालिमा डिग्री कलेजनि फरायसाफोर ट्राइबेल फरायसाफोरा मोनद' हारिनो एसटि होनो थांनायनि हेंथायै सोमावसारनानै बिटिसि सेक्रेटारियेटआव गावसोरनि आबेग दुखु मोननायजों बुफायला बुफायसि खालामनायनि उनाव बे जाथायखौ लानानै बिटिसिनि इएम आक्तार आहमेद बिथाङा इउपिपिएल आरो एबसुआ बिसायख'थियाव जेननानै पागल जादों होनना बुंनाया थारैनो जोबोद दुखुनांथावना मानो होनब्ला बिथांमोना राजखान्थिनि मानसि इउपिपिएल बिजेपि कंग्रेस मा बुङो बुंलायबाय था नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सासे बिटिसिनि इएम आक्तार आहमेद मुबायदि बिथांजोआ बेबायदि पागल जादों दुलाराय बर' फरायसा आफादा ना बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा नितिक उदिकारानो गैया बिथांखौ जों खोनानो मोनदों बावैसो ससियेल मिडियायाव बिथाङा बिटिसिनि बाखिन्दा नङा होननानैबो गोबां मानसिफोरा ससियेल मिडियायाव बुंसोलायदों आरो बिथांनि सायावहाय गोख्रों नायबिजिरनाय जानांगौ जानला मानला मानसिफोरा बिटिसियावहाय हाबनानै बा भटार लिस्ट फैनानै बिसायख'थि गेलेनानै इएम जागोन आरो बर'फोरखौ आसि थुना बाथ्रा बुंगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि माहारियारि आफादखौ पागल जादों होनना बुंगोन बेखौ जों मालाबाबो हजम खालामनानै थाया आरो बिथांखौ जों गोख्रों रावजों सोंखारियो।